बेनिखायनो जोंहा सानखालि फुजा कमिटिनि मानगोनां गामिनि नेहाथारि बिथांनिफ्राय मिथिना लानो लुबैदों बिथांमोना गोबां डेक'रेसन बा गोबां नाजादोंमोन देग्लायनि नैबे गल्डेन जुबलिखौ खुंनो थाखाय नाथाय जोंहा बिनिफ्राय माखासे गभर्नमेन्ट सरकारनि जुक्तियाव नैबे फुजाखौ बारा साजायदोंमोन नाथाय दुखुनांथाव नियम खान्थि फालिनांगौया जाबाय दा मायावनो जों लानानै जों कमप्लिटलि सामलायनो हाजोबासै जिहेतु जोंना देग्लाय गल्डेन जुबलिमोन 1971निफ्राय जोङो दिनै 2001आव दिनै 50 बोसोर जाफैबायमोन 50 बोसोर जाफैनायाव देग्लाय जों जि गाजा गोमजा फालिनो नाजादोंमोन नाथाय जों दुखुनांथाव फालिनो हायासै सानबा जायो फालिनिफ्राय नैबे समाव गिबियावनो जोङो बड'लेण्ड रादाबाव जों गासैबो जोङो बरायबाय दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ जोङो बयनिसिमबो जों जासिबाय दा जोङो दङ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सानखाथि टाउन कमिटि बिथांमोननि फुजा मन्दपआव जों दंफैयो बिथांमोननिफ्राय जों दा मिथिना लागोन बिथांमोना खोनानो मोननाय बायदिबा बिथांमोना गल्डेन जुबलि नैबे बोसोराव जागौमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना गल्डेन जुबलिखौ फालिनो हायासै बेनिखायनो बिथांमोननिफ्राय जों मिथिना लानो नैबे देग्लाय गल्डेन जुबलियाव माबायदि साखाफारा जादोंमोन आरो माबायदि खुंनो नाजादोंमोन जों बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन गासै गासै बुहुमनाङैनो दा दुर्गा फुजा फालिदों गासैखौबो जोङो फुजा कमिटि जानानै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बेनो बाथ्राया जे देग्लाय बे जोंनि सानखाथि दुर्गा फुजाया नाथाय जोङो COVID-19 माखासे जेंनानि थाखाय जोङो खुंफुंनो हायासै अब्लाबो जोङो खालमासि जोबथि हिसाबै खालमासि जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो आखायाव लादों सानदों खालमासि मोननैनिफ्राय मोजाङै खुंनो हागोन महामारियाबो जोंनाबो निस्सय खालमासि जोबस्रांलांगोन बेनि बे जोङो जोंनि दिनैनि बे जि फुजा बे फुजाया सरकारनि SOP सम्पुर्ण मानिनानै सोलिनाय जादों आरो जोंनि गासैबो कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना साखाफारा सोलिबाय जेरावबो बेबादि उसुबिदा जायाखै Selalu, oh sah. Udah.